So many cute girls. So hogere ya. Logoफोर thumbnail खेबगासिनो नै भिडिअ गाबोन आगारसिगोन. खालामबाय. नायदो नोंथांमोना लिंकआव थांनानै भिडिअखौ आरो नै बुट जाग्रायानो बिराद गियो फाग्लासो. हena. बुटमेन. दे पुर्निमाजों निलमना खेबद' एबार. थांनो हायो. इउचिदि ना मादों? इउचिखो. दिसेनांगौमोनदा. ओलाय ओलाय. दिसेनांगौमोनदा. नुवासै. जायाखै? बिदि सेनांगौमोनदां मोखाङा. ओमफ्राय बोरैबा गोथाव नुदों ने? जागोनदां? नुवाखै आंखौ खेबखोगासिनोबा ओमफ्राय. जागोन नामा? जागोन बायदि मोनदोंलै आङो. दे खेबसे खेबनै नायहरदो दे. सिरियासनि. आंना गैखाला दा ने? जाबाय बिदि जाबाय बायदि मोनदों आंखौ अनानै नोंसोरो आंखौ अना. नैबे भिडिअ बानायदों नैबे भिडिअ बानायदों नै नाय नोंथांमोना नाय भिडिअ बानायगासिनो. दे. Oh my god. मोब्रा जुदों गायजों खेबनाया. खारब्रा खार. फाख्रां खारनाय बायदि नुवालै आरो आथिंखौ. दलर लाबाय बाबो खारनाय बायदि नुदों खारथार. बै लेफ्राय खारबाय थालाय. बुजायानो बिनि मबाइल आरो. सुरालाय जायाखै फर'आ थायासै खोमा. लाय बिरखां. नै इखौ लांसै. इदि खालामनाय. आरो मोनसे रायनाय गाव हारसिं मब्रा. आइथिङा मा दावखोआ नोंना? नै बियो जोयो हाबो थ्रोब. बे जिखिनो बुरि हाबो. मोजां दलर खेब. दे दा नुनाय नामा? दे. ओरै लानायसिन र'. दे जांबाय मोनसे आंबाय दे. नों एसे साइडजों थाब्रा नोङो. आं इदि सानाङो. इदि था ओरै फैबाव एसे. होमबा नोंसोर गिदिंनांगोन सान्दुङा. ओरै फैलाय. नों ओरै खोसिनो इसिंबा. नों ओरैनो था. ओनथ'नरा दे. बिदिनो. माखौथ' जोंखौ थांथिनो. नोंसोर बिदिनो था. आं माबादुरा नागिरदों थांनो. बिसिबलांबायसो ओमफ्राय. ओरै खालामनोसै ना? थामनेल खेबदों. आखाइखौ सिकेल लाबाय थाबावो. आखाइखौ उदैयाव लाब्रा आरामनो. आथिङा बोख्लाय. आथिङा फारसे बिराद मोजांनि जायगाया. आखाइखौ फोनांला. आखाइखौ बाहाम लानानै. आखाइखौ फाननो लुबैदों. फाहामगासिनो. जाबाय? फाहामग्रा. अन्थाइ मिसिबदोंसो. अन्थाइ मिसिबनाङा नायखो निलमखौ. नायखो. निलमा एसे नायखोलाय. बांद्राय गंनां. जा. पुर्निमा. बांद्राय नाब्रा नोङो. थाबाय reaction apa sih? Coba dong. Oh sini. Mudah sangat ini. Oh, ada. Oh, coba.
Yellow. Baasiबाय नै फट'खौ बासिबाय माबायदि बायदि जाखो र' नायनि बिरखांखौ नै बरिया नुखादों नोंनिया जादोंमोन नोंनिखौ लानोसै एलाय नायनो बिरखांनायखौ साबसिन नुदों बेखौ नुदों वाटारमार्क दं बुंनो ओइ बेखौ लाबाय साबसिन जादों बेखौ लानोसै गोसोआव नायनानै सिबदोंना मिसिबदोंसो बातारा आं सिनायाखै गथ'खौ पाटरनि बाथाय मिसिनाव बोरैबा गोलैदोंब्रा बे खेबनाया रायो हि खेबखांबाय जा भिडिअखौ अ गारियाव दङ ओइलाय थामजोनो ओमफ्राय गारि साबिखौ बेयाव गारबोयो आरो लामायाव लायाखै आरो बिदि गारबो जायो सोरबा लानानै थांबासो ब्लडनो टेस्टिं नोंथाङा माबायदि मोनखो थामनेल खेबजानानै मोजां मोनदों मोजां मोनदों खाराव गाखोबाय BMW खाराव ना खोनायाखै हा मोजां खोनायालै नोंनिखौ सार गाखोफैदो BMW खाराव खोनि अदि BMW नङा अदिसो र' आं हरफिनो र' आं हरफिनो नोंनाव अदि होननायसो बाय आयं बाय खाथा लगा बाय I love you खाथा लगा इजों दाननो नागिरदों इल'मा